Lâu này. Đây lưng đưng này, clever đây lưng đưng. Đây lưng đưng này, clever. Clever đây lưng đưng này, đây gang đưng là thirsty water đưng. Này, drinking water no, you drinking water. Bu đưng dia kan này. Này ayong à, baras tu. Mới chơi ayong online mới chơi. Where are you, uncle? Really? Lâu này. Ơi, giờ hazo gà khơi bay này, lại hazo gà khơi bay gì vậy này, hazo, lại, này giờ hazo gà khơi bay vậy này, lại này, cái bát giờ anh giờ hazo gà khơi bay lên, vậy này phi đó gà khơi đi phi đó, jijiman phi đó, hazo gà khơi bay gì nghe này, cái bát giờ anh giờ vậy lại, danger gejauka hazoa danger gejauka vậy này. Này thali फिथाइयाबो ले हनै फिदा क्लेभार फिदा आयौ जानो जों ओंखारबाय हाजोनिफ्राय बेलाय नै हाजो फिसा थिला दं बेलाय नै बागाना नायदो नै बागाना माबायदि दाबो फिथाइ थायथ'वाखै आंनि बागाना नै फिथाइ थायथ'वाखैलै लोगोफोर बेलाय नै जा मथा जाखादों खोमथानो नै बियो फिथाइ बिबार बारबाय बेलाय बियो बिबार बारबाय बेलाय नै साखाथियाव कफिबो दङ माबा नै थालिरबो दङ थालिर दैज्लाङावहाय ओरैबायदि लोमखायो दा बुंसै बाय क्लेभार हावा हाय क्लेभार बाय होनदो Rehan, hi Clever. Deh. Clever. Nah ya, le. Andai dulu sulah. Oh, nih Clever. Bye. Hi Clever. Oh, nih. Nah, saya dengan udah mau ada aja. Salah zakna sur zakhe. Kau sebetisi gua arki. Bye. Salah godai honai. Bye. Bamdeng. Betul kok. Kau ni siapa bra, babu? Amma. Good morning. Dia anggo bok. Dia babu deh. Good morning. Deh. Good morning deh. Deh bok. Good morning deh. Ini dah nih. Babu. Stella. Oh nih. Lepar. Deh. नै बागान आंना बेलाय नै दासो बिबार बाजेनबाय आरोखि देग्लायहाय सेमोन थांनाय बोसोरावहाय माखासेया बारनानै थांनाय बोसोराव माखासे माने 6-8 दालसो फिथाइ होजेनबाय आरो फिथाइ खानो मोनजेनबाय आरो एसे देग्लाय गोबां बारगोन आरोखि ओमफ्राय सेमोनहाय थायस्रानाया देग्लायहाय बांसिन थायगोन बेफोरबायदि आरोखि नै बिफाङा बेबायदि गिदिरनो ओरैनो एसे गदाय बैजोंहायनो दाबसेजोंहायनो माने गिबिया थायजेनबाय आरो ओमफ्राय बिसोरो दाबोनो बिबार हमथ'वाखै माने बिबार हमजेनबाय आरोखि माखासेफ्रा बेफोरबायदि आरोखि गांसोफ्रा नायदो नै ओरैबायदि गांसो बोरमा लाबोनायसो आङो मानैसो खासि खानानै दोननो नै ओरैबायदि गांसो गोथां गांसो गुवार लाबदानो नै ओमफ्राय नै कफिबो दङ नायदो बेलाय नै ओरैबायदि बिबार बारदों
भिडिअखौ नायनानैहाय अननानैहाय साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्रायहाय माने लाइक शेयार कमेन्ट खालामदो ओमफ्रायो माने बेल आइकनखौबो माने थिं थिं दामनानैहाय होदो आरोखि जाहाथे माने गोदान गोदान भिडिअ होयोब्ला नटिफिकेसना नोंनि मबाइलावहाय हाबहैयो आरोखि नोंनि इउटुबाव बेनिखायनो खावलायनाय थाबाय बयनिसिमबो जायफोरनाखि माने आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानैहाय साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो हायो नोंथांमोननिसिम हामबायसै बिदिब्ला थेंक इउ दा आंनि इउटुब चेनेलनि मुङानो जाहैबाय प्रेमजित नार्जारि ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोरनाखि दासिमबो नायाखै अननानैहाय नायदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आंबो गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो हायो आङो लाइभआव फैनाया जाहैबाय माने जेन आंनि भिडिअ बानायनाय माखासे माबाफ्रा कन्टेन्टफ्रा जाहाथे माने मेमरियेल हिसाबैहाय थायो आरोखि माने इउटुबाव ओंखारनाया माने फैसा मोननायनि थाखायल' नङा बियो मोनसे मेमरेबल हिसाबैहाय बेयो माने उननि समावहाय जोंनि जोलैफ्रा गथ' गथायफ्रा गासैबो जाथि खुथुम्ब गासैबो मानसिफ्रा जेन नुयो माने जेनेरेसन टु जेनेरेसन बेबायदिनो नुलांबाय थायो बिनि थाखायसो आङो बे इउटुब चेनेलखौ खुलिनाय जादों फैसा मोननायनि थाखाय नङा गोबां मानसिफ्रा बेबायदिनो गुबुन बुजियो नाथाय फैसा मोननायनि थाखायल' नङा आरोखि बियो नोंथांमोनाबो खुलि हामबायसै बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ